खुंनो गोनां जादों। दा बियो जोंनि थासारिनि मोनसे नारसिननाय। खारन जोंनि गेजेराव मोनसे गिदिर जे सहायथावै भारत सरकारा मोनसे थांखि आजावदों। माने 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल सोसननायनि। बे ट्राइबेल सोसननायनि बेलायाव जों बर'फोरा बेसेबां खहा जादोंमोन बेनि सायाव नोंथांमोनहा एसे उनाव मिथिगोन। दा बेवहाय जोङो दिनै भारत सरकारा दोनथ'दों होननानै जों खुसियाव थानो हाया। खारन बेवहाय माखासे साननो गोनां बाथ्रा दं। जाय बिलखौ भारत गभर्नमेन्टआ लाबोदों बियो रायजो सभानि मोनसे बिल। बे बिला ओरैनो थांगारा। दिनैनि थासारियाव हयथ' बेखौ जाबनानै दोनदों, नाथाय बेखौ जेब्ला रायजो सभा जिरायफिनगोन अब्ला बेवहाय सोरबा सासे थाब खालामनांगौ जायोब्लानो बे मोनसे जोंनि थाखाय गिख्रांथाव अबस्थायाव फैफिनगोन। लकसभानिबा आलादा। लकसभायाव बे बिलखौ लांनाय जायोब्ला हयथ' बे माखासे जे इलेक्शन एमपि इलेक्शन लकसभानि बे जायोब्ला बे हयथ' एखनबा गोमाहैनोबो नागिरो। नाथाय रायजो सभायाव फैनाय बिला बे गोरलैयै गोमाया। ओंखायनो बेनि सायाव जोङो माखासे बुजिनांगौ आरो बेनि सायाव जों सावरायनांगौ दं होननानै आं सानदों। बेनि थाखायनो जोंनि रायजो राजाफ्रा एसे सांग्रांथियाव थाथ'नानै जोंनि जि सावरायनाय बेवहाय बाहागो लाहैनो हागोन आं बेखौ आसा खालामदों। दा जिनिसा जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेराव जोबोद दुखुनांथाव थासारिया जोंनि गेजेराव दासिम दङ। दा मबाइलनि जुग जादों। बेवहाय इन्टारनेट सालायनायनि मोनसे थासारि सोमजिदों। दा बेफोराव जों नायोब्ला बिराद मोनसे दुखुनांथाव। खारन जोंनिनो बर'निनो दैदेनगिरि बिटिसिनि चिफ दिनैनि समाव मा बुंबाय थादों? दासिमबो बुंबाय थादों 6टा जनगोष्ठीखौ जेरैखिजाया ट्राइबेल खालामनायाव बिनि सायाव जों बिटिसि सरकारा खामानि मावबाय थादों। बे जोंनि थाखाय बिसि साननो गोनां। आरो फारसेथिङै जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसाखौ दिनै जेरावखि थाङा पाब्लिक लेभेलाव बांसावनाय, गाज्रि मुं होनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानिजाथाव प्रमद बर' सारनि सायाव गाज्रि बिबुंथि होनाय, बियो सासे दैदेनगिरि जानानै गावहा जि बाथ्रा बुंनांगौमोन, बिटिसिनि जि चिफ जानानै बियो जि बाथ्रा बुंनांगौमोन बैखौ बियो दिनैहाय आलादा महराव होबाय। खारन जोङो बिदा फंबाय हिसाबै गाज्रि मोनलायबानो मा जानो, नाथाय बेखौ मोनसे इनसाल्ट हिसाबै रायजो राजाफोरनि सिगाङाव गाज्रि जकिं खालामनाय साइसाव बिबुंथि होनाया बियो जों बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे लाजिनांथाव। बेखौ नुयोब्ला गुबुन हारिफ्रा जोंखौ मिनिनायनि अनगायै जेबो जानो हाया। खारन माहारियारि आफाद बादिखौ दिनै सासे राजनितिनि नेताया बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया बेयो जातिखौनो मोनसे गाज्रि मोननाय, जातिखौनो नासयनायनि अनगायै बे जेबो जानो हाया। बेखौ आङो व्यक्तिगत हिसाबै आं सानो। दा जेखि जाया जोंनि जि मावनो गोनां खामानि बेफोरो सम आरो थासारिजों गोरोबनानै जोङो आवगायलांनांगोन। दा बेवहाय जोंहा माखासे बिसमुरि हिसाबै दिनैनि जि सम, बे समाव जोङो मालायनि फिदिं फिदा रावफोरखौ नायालासेनो गाव गावबागाव बबे मोजां बबे गाज्रि बेखौ नायनानै जाथिया मा मावोब्ला जोङो बर' जातिनि अलखदनिफ्राय जों रैखा मोनगोन बेफोरनि सायाव जों बयबो साननांगोन। दान्दिसेनि थाखाय गावनि व्यक्तिगत इन्टारेस्टखौ नायालासेनो जोङो बेसेबांबा गोलाव बर' जातिया जे थांनांगौ दं बैखौ जों बयबो साननांगोन। बड'फा उपेन्द्र नाथनि जि थांखि, जि आइडिय'लजि, बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै गायसनलांनायनि जि सिमां, बे सिमांखौ जोङो जाफुंसार खालामनांगौब्ला दान्दिसेनि थाखाय जों सानब्रबबानो जाया। आरो जोङो दान्दिसेनि थाखाय गावनि व्यक्तिगत इन्टारेस्टखौ लानानै खामानि मावब्ला जाया।
बेवहाय जों नायनांगोन आं थांखांनायनि उनाव आंनि फिसानि मोजां जानाय, आंनि फिसौनि मोजां जानाय, बैखौसो नायनानै जोङो बयबो सिन्था खालामनांगोन। सा साज्रां बोसोरसे बोसोरनै गावहा बेनि गेजेराव मुलाम्फा मोनगोन, बै मिजिंखौ जों मालाबाबो लानो नाङा। जों बेबायदि जों जाथिखौ दानो हानाय नङा। दिनै जोंनि लाइमोनफोरनि जि साननांगौ सम, बे साननांगौ समाव दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि बाथ्राया बबेया गोरोबो बबेया गोरोबा बेखौ जों नायनांगोन। सासे दैदेनगिरिया सासे जनसाधारन, सासे गामि सिङाव रायजो जानाय, जेबो रोङै जेबो बुजियै बायदि सासे दैदेनगिरिया बिबुंथि होनायखौ जोङो मालाबाबो जों बेनिफ्राय जानगार जानांगोन, माने हेफाजाबनिफ्राय जों गोजान जानांगोन। दिनैहाय जोंनि लाइमोनफोरा उगुल थुगुल जानो हागौ। जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा खावसे माखासे आलादा बुङो, माखासे आलादा बुङो। दा बेनि गेजेराव जों नायनांगोन, बबेबा सोरबा दैदेनगिरिनि बाथ्राखौ लानांगौब्ला गावनि जे लाइमोन बैसोनि जि मावनांगौ, जि साननांगौ, बियो हयथ' गोग्लैसोलांगोन। फारसेथिङै बे गोग्लैसोनायानो जों जाथिनि थाखाय मोनसे अलखद हिसाबै थालांगोन। दा बेवहाय जोंखौ माखासे जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो बुंबाय थादों, दुलाराय बर' फरायसा आफादानो ट्राइबेल जानायाव गिबिसिन NOC हरदों होननानै। माने बेखौ जोङो दा दैदेनगिरिफोरनिफ्राय, आलासिफोरनिफ्राय जों मिथिनो मोनदों। बेवहाय आं एसे एनै मिथिगौ, थेवब्लाबो आं बुंलांनो लुगैयाखै। दा बेवहाय आङो मोनसेल' बाथ्राजों आं बुंनो नागिरदों। जोङो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे NGO। जोंनि बुंनाया बेसेबां बिलु दं गैया बेखौ जोंनि आइ आफा रायजो राजाया मिथिखागौ। दा मोनसे गभर्नमेन्टनि प्रेसारा बेसेबां गोख्रों, मोनसे NGOनि प्रेसारा बेसेबां गोख्रों, बिनि सायाव जों आन्दाज खालामोबा मोनो। माने जि जिनिसा सरकार, बे मोनसे पावारफुल हिसाबै फैयो। बिसिनि जि प्रेसार, बे प्रेसारा मोगथां महराव नङै जिनिसाबो मोगथां महराव मोननो थाखाय बांद्राय बोलो नाङा। दा बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा हिसाबै बावहाय मानो NOC हरनो गोनां जाखो, बेफोरखौ जों दा एसे उनाव मिथिगोन।